YPF ayok loko, TWF ayok loko, TWF ayok loko, bubar khate, bubar khate, bubar khate, bubar khate, bubar khate, bubar khate, YPF ke, TWF ko, bubar ayok loko, bubar ayok loko, bubar ayok loko. Diplomata ayok loko, diplomata ayok loko, orang kota ayok loko, diplomata long live, Dibagra long live, Dibagra long live, Dibagra long live, YPF long live, YPF long live, YPF long live, TWF long live. Dibagra ayok loko, Diplomata ayok loko, Diplomata ke, Dibagra ke, Dibagra ke, YPF long live, Diplomata long live, TWF long live, orang kota long live, Diplomata long live, Diplomata long live. Dibagra long live, Dibagra long live, YPF long live, Diplomata long live, TWF long live, orang kota long live, Dibagra long live, ayok loko, YPF ayok loko, YPF ayok, Diplomata ke, Diplomata ke, Diplomata ke, Diplomata ke, जों दिनै orang Narayan Chomliwa Diplomata Arsigat ni YPF de TWF rok Khatuma panda khayo Khatuma pandangkha sini je Dibagrana ma hamjaga Diplomata khaitone rokno borok 29 tarik 31 tarik horo o amsayo haboi IPF tirok Diplomata nebaria khate te Diplomata ta khaite
borok borok tangoi sini Pramotani समर्थन दङ सिपिएमा दिनै जों दिनै अरक खादुमा पान्दा जों मुंधानि मुना कइनाय जों बुबाग्रा जेतो बरक दफा दिब्रा दफाना हामजानाय रक जों वालायनि कुनु दरकार गरै जों वालायनि मनाइया जों जेतु इलेक्शन सिगां बरक जोंनो आईपीएफ टिरक गोबां एटेक खाया तो फाटा जों फम बिरोदे केस बरिया एटेक बो खाया सिनि एम सुहेलनि डेभलपमेन्टनो बरक कासा माटिओ उल्टा गारि ते पास्ता बाइक सबायै जे एटेक खाइमिनि सिनि बरक ताक बाबनो जों फम बिरोदे केस इफाना जों आ प्रग्राम जागिया जों नगनो आयो जे दावखाना जे किसा लामा खराय दंनाय ओ आरसिगातो बुबाग्रान दला फायारक बरना जों कइनाय जे थानजानो लामा फायदों जों जेहेतु जों दिनै तिब्रासानि बरक दखाना बानजिना बागै जे जों जे बुबाग्रा बाय सामखाय दङ आ सामंगो बरनो फायना बागै जों खाबाय खुबाय बावबो जों बरनो नाबो नासलैया बरक बसिनि थैनो बरक बसिनि फायंनो सिनि बरकनो जों बंधानि मन मेसेज खैनाय जे बुलाय सुलाय तानलायै कुनु राजनीति खायै जों गोप्लाय इंमाया जों जेहेतु देखायसे दफा बायसे सातक जाक जों थानसा अंके पालङै तिनि सालङै सालचा ग्रेटार टिप्रालेन माननाय ग्रेटार टिप्रालेन मानै अ हा नि तिब्रासा दफानो फियंना बागै जों बुबाग्रानि थानि जतन ताबो हिमनाय दङ बरनबो कइनाय दे ताबो फाया जारा बीजेपी सीपीएम आईपीएफ टी खाय दंनाय रनो बेसिक बायचिनि जे तिब्रासा दफानो कइनाय नरक माने सिनि सिदे ब लामाव थांगाय जों थांनाय ब लामा थांगाय सिनि दफा बानजिनाय आसे कक साइनो आं हायनो हाय दिनि अ जे खादुमा पान्दाव फायनाय जत आनि ताकुकते बुकुक संनो सारिक दरानि हामबायाफोरै आनि कागर मुथाका बुबाग्रा आइलक्तों तिब्रा मथा आइलक्तों ग्रेटार टिपेलेन मानै बरक दफा दातिनो यक्सितुं